गोथार समबो साननि मोनाबिलि समनि बोलोनिफ्राय गोथार मुस्रि धोरोमसाला बर' आरो चिरां जिल्लानि सेराव हाग्राबारि गामिनि फरायना जया बसुमतारी चिरांनि सेंमारान जाहोनाय बे हाबा मन्दपावहाय दिनैनि हाबानि गासैबो हाबाफारिफोरखौ आलो गोजोनै दैदेनलांबाय थानाय बे गामिनि नोंथां लोगोसे बिथांमोननि जरजुलिनि गासैबो धोरोमनि आसार खान्थिफोरखौ मावफुंलांनो हानाय जोंनि शनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सावरि लोगोसे तारामुरा बाथौ गौथुमनि आसारि आखरारि सार लोगोसेनो बे गामिनि मानाव गेदेर दौरिफा लोगोसे सनास्रि गामिनि देउरि लोगोसे शनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि लोगोसे बिहाब गौथुमनिबो माइनाव आफादनि गाहाय नेहाथारि दं आं बयनिसिमबो नोंथांमोननिसिम गोजोन मोनाबिलिनि हाबानि गोजोन हामलायनायखौ बावहरनाय थाबाय लोगोसे दिनैनि बे गोथार बुब्लियाव बिथां हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानखौ बोर सारस्रिनो होननानै फैनाय थामहिनबा जया बसुमतारीखौ दिनै हौवा गोदाननि आखायाव गथायना होनो होननानै फैनाय खैना नखरनि बिगोमा थामहिनबा फैनानै थांनाय नोंथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय दिनै बे गोथार जरजुलिनि समाव गासैबो हाबाफारिफोरा फारि फारियै जोबलांदोंसै आब्रुथिनि गेजेरजों खुब समायना जादों दिनै हाबाफारिया बे समाव जोबनोनो नांगौमोन नाथाय बे समाव खावलायगिरिया आंखौ बिथांमोननि जरजुलि जानायनि बेलायाव समनिफ्राय समसिम दिनै बे गोथार बुब्लिया बे बुब्लिया बिथांमोननि जिउनि मोनसे जारिमिनारि सम बिथांमोना गोसोआव लाखिनो गोनां सम दा हाबानि बोसोन बिबुंथियाव दङ थेब थेफारिया थेब थेफायो गोमा दावराय दावसिन दाउला एम्फौ एनला बयहाबो संसाराव हाबा जायो सम जायोब्ला बोथोर सफैब्ला हाबाल' फैयोब्ला बयनिबो जिउआव गोथार जुलिनि बे दिना बयनिबो जिउआव सानसे नङा सानसे जाफुंनानै फैयो थिग बिदिनो दिनै धोरोमसाला बर' आरो जया बसुमतारी बिथांमोनहा दिनै बैसो जादोंखायसो हाबालाव दङमोन खायसो आरो बोथोरा गोरोबदोंखायसो दिनैनि बे गोथार जरजुलिनि मन्दपावहाय बिथांमोना जिरायनो खाबु मोनदों गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा हाबा जानो हांखुर जाबाय थायोब्ला हाबा जानो होननानै लुबैबाय थायोब्लाबो एबा गावनि जोलैखौ एरनो हाबा जानाय मोनसे खान्थि जोंनि गेजेराव गोदोनि बोराय बुरैफ्रा जोंनि गेजेराव मोनसे खान्थि दोनलांदों बेयो बाथौ आसारनि थामथि आसार हाबा दिनै बे समाव आं बेखौनो बुंनो नागिरदों दिनै बिथां हाबा दानगिरि आसारि आफाद बिथाङा दिनै जिखिनि बोराइ बाथौखौ साखि खालामनानै लोगोसे रायजो राजाखौ साखि खालामनानै बिथां हौवा गोदान आरो हिन्जाव गोदान सानैखौ माखासे समाय होदों दिनै रायजो राजा बयखौबो साखि खालामनानै लोगोसे आफा इसोर बोराइ बाथौखौ साखि दोननानै बिथां हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाना बाथौ गुदियाव
माखासे बेसेन गोनां समायखिरा लादों संकल्प लादों बिथांमोना संसार जानो थांनायाव बे संकल्प लानाया सा साज्रां लानाय समायखिरा नङा होमबा दिनै गिबियावनो धोरोम फंबाया बेयाव बुंदों आफा इसोरनियाव बे आफा इसोर थारमाने मा बुंदों धोरोम फंबाया आफा इसोरखौ साखि दोननानै जया बसुमतारिनि लाइफ टाइमनि जिउनि थै समनि गासैबो बिबानखौ बानस'नानै लादों धोरोम फंबाय बेयो मामुलि बाथ्रा नङा दिनै मोनसे समाव धोरोम फंबाया सिंगेलमोन नाथाय दिनै दान्दिसे समनि सिगांनिफ्राय दाबुल जाबाय नङा होमबा जया बसुमतारिनि गावनि देरनानै बा गावनि इयुननि खोनाफोर दंथे लोगोसे दिनैनिफ्राय जया बसुमतारिनिबो बिबाना बिनियाव फैबाय आरो बिथाङा बुंनानै लादों जया बसुमतारिखौ थैस' थांस'नि थाखाय बिथांखौ नायगोन लोमजायाव साजायाव गानहोगोन जोमहोगोन जाहोगोन लोंहोगोन बायदि बायदि आरो गुबुन फारसेथिं बे न'खरावनो धोरोम फंबायनो फैनानै बिमाया दान होबाय नङा होमबा दिनै धोरोम फंबाया जया बसुमतारिनि थैस' थांस'नि बिबानखौ बानस'नायनि थाखायनो गिबियाव जया बसुमतारिया धोरोम फंबायनि गोदोनायाव बे बिबान मालाखौ आलायदों मानो जिहेतु नै सामि नै आंनि हौवा गोदान